ओम बाबा गुरु ओम ओम बाबा गुरु आफा गुरु नोंखौ मोनैनि सिगां जानाङिखौ जाफ्लांदोंमोन आफा, लोंनाङिखौ लोंफ्लांदोंमोन आफा, थांनाङियाव थांफ्लांदोंमोन, मावनाङिखौ मावफ्लांदोंमोन। नोंखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आफा गुरु। ओम थबगां बाबा ओम आफा गुरु नोंनि अननायावनो मोखां साफा, मेगन रग' रग' बिल बिल हिन्जाव मोनबाय आफा। जय गुरु। साला बोरमा बान्दा सार हगारनाय फैबाय। र' नों गाननाय जोमनायखौ लेथ्रा गानना फै, बै गोदानखौ सोलायहै आरो मोखां खोबनानै ला। माबार थां थां थां, आइ मोखां मोजां खोबना ला दा। आंहा मोन्थाय गैया, आं दिनै नायथारगोन आं। साला गुन्दा। हे राम, आं नायथारगोनानो। आं बेवाइफोरखौ नायनो